हेलो लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार भिडिअ लाना फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायजोबगोन। लोगोफोर, जोंनि गोबां मानसिफोरानो मालाबा इमारजेन्सियाव जोंनाव आधार कार्डआव होनाय मबाइल नाम्बार कनफ्लिक्ट जायो। दा आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाबोदों। बे भिडिअआनो जाबाय आधार कार्डनि रेजिस्टार मबाइल नाम्बारखौ हाखु दाखु बोरै नोंथाङा नायगोन। बेनि थाखाय मा खालामनांगोन लोगोफोर, नोंसोरो फार्स्टआवनो नोंसिनि मबाइलाव थां। नोंसिनि मबाइलाव थांनानै जायखिजाया ब्राउजाराव थां, क्रम ब्राउजाराव थां, जेनेबा नोंसिनियाव क्रम ब्राउजाराव थांदो। दा क्रम ब्राउजाराव थांनानै मा लिरनांगौ लोगोफोर, नोंसोरो माइ आधार IDAI .gov.in बेयाव खेबसे बेखौ सार्च खालामना हो लोगोफोर। आं सार्च खालामबाय नै। सार्च खालामनानै नैबेबायदि इन्टारफेस फैगोन। होमबा फार्स्ट इन्टारफेसाव थुना हो, फार्स्ट लिंकआव। फार्स्ट लिंकआव थुनानै बेबायदि इन्टारफेस फैगोन लोगोफोर। होमबा मा खालामनाङा, स्क्रल डाउन खालाम गाहायथिंजाय खालामनानै बेबायदि स्क्रल खालामै खालामै गाहायाव फैनानै चेक आधार भेलिडिटि, नैबे चेक आधार भेलिडिटि बेयाव थुना हो लोगोफोर। चेक आधार भेलिडिटि बेयाव थुनाय लोगो लोगो नैबेबायदि इन्टारफेस मोनसे फैगोन लोगोफोर। बेयाव मा खालामनांगौ, नोंनि आधार कार्ड नाम्बारखौ होनानै होदो। आं आंनि आधार कार्ड नाम्बारखौ होनोसै, नोंनिखौल' होना लाबानो जाबाय। आधार कार्ड नाम्बार होखांनायनि उनाव मा खालामनांगौ लोगोफोर, केपचाखौ होदो। केपचा होखांनायनि उनाव प्रसिडआव थुना हो लोगोफोर। प्रसिडआव थुदो। प्रसिडआव थुनाय लोगो लोगो नैबेबायदि ओंखारगोन, बेबायदि इन्टारफेस ओंखारगोन। बे आधार कार्डनि नाम्बार, बेयो मबाइल नाम्बारा नै लास्टआव 279, आंनि मबाइल नाम्बार लास्टआव 279आ आधार कार्डआव रेजिस्टार। दा नोंथांमोनाबो बेबायदिनो गोरलैयैनो नायनो हागोन लोगोफोर। बेबो दसेनो नायनो हागोन। बेयाव जुदि आधार कार्ड नाम्बाराव नोङो मबाइल नाम्बार गैयाबा, मबाइल नाम्बार भेरिफाइ खालामनाय गैयाबा, लिंक खालामनाय गैयाबा, होमबा बेयाव नाल ओंखारना होगोन आरो ना लोगोफोर। दा आंनाव मबाइल नाम्बार दं नालाय, दा बेबायदि ओंखारदों। दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार खालामनो दाबाव। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ फेसबुकआव नायदोंबा फेसबुक पेजखौ फल' खालाम।